cái state government ni tuinya tabo illegal migrant no tuinya tabo khorang tislai tong baksa ka ba khorang tisaya komun party khorang tisaya ni saw amke bosu jokre boba hai jong ni thani boba na boto dadi haisi baksa to political ekdom asol political khaine hinkane borok political khayo haisi जों हिंखाने तंगमाया हाइसे पॉलिटिकल जों खाइमाया चिनी कांग्रेस हिंखे कायसा भारत स्वाधीन तयफाय फाइनाय पार्टी सि हाइसे एखाने चिनी पार्टी हिंखाने दिनै नों आं बाय जत्त बायनो जों हासि खुसि जुगे जुगे थांमाने जात हाइसे चिनी पार्टी हिंखाने हाइनि बांसि जे जागाव तमांसनाय महाबात करै जे जागाव तमांसनाय खुसि करै अरसि जों खुसि तलांनाय हाइसे चिनी कांग्रेस मुनो राहुल गांधी चिनी सयछाव जे जाहाव महाबात जिकरै और सिनि महाबात दुकान से जों खलकनाय हाइसे खुसि दुकान जों खलकनाय हाइसे हाजार लाइमनि जों दुकान खलकनाय हाइसे गता नरक फरक फाइमिनि बांगै नरनबो बेलायखने हामबाय मारो सिनि ताइकासा प्रोग्राम दङ रकी लावो बेखाने बेलाय बेलाय हामबाय नरक बाय ताइसा समय मान हाके कक सालायबाय जतन हामबाय जाथों ओनै बनिति गोसों डेप्टेसननो सालाय जा खायसे हेगन नायदि ताइकासा सातमा क्वेश्चन नों जागा जागो सरकारनि स्कुल तंगु किन्तु सरकारनि स्कुल स्टुडेन्ट तंग स्टुडेन्ट तंगला हाके तिनि मास्टर क्रुइ जदि मास्टर तंगला हाके तिनि बेंच क्रुइ हेके ओमा हाके सि स्कुल जत्तनो बेतन माइ तंगु बेतन नालाय तंगसि हुके हेके जारा सोलोंनाय स्टुडेन्ट कि बरनि भबिष्यतला बाहायनायबा बरनि लाइफ दे तंगु सरकारी स्कुल परे वइ तमानि चिनि सरकारी स्कुल या कोइ बुइ तमानि प्राइवेट स्कुल बुरि फ्रेबा उ हाइनि बांगुनि तिनि सरकारी स्कुल याका वइ तिनि प्राइवेट स्कुल बै ताबक थां परे वु हाइनि बांगुनि जों तिनि स्कुल दनि तिइदो जों बा फायो हाइसि हेके ताइकासा चिनि जुबक रक चाकरिबो करै चाकरिबो माया काहाकेबो मा थांया बनि और व्यवसाय बानिज्यबो मा खाया तमांखा तिनि बरक रक तिनि ताबक हुकेने नेसा तिनि सालायो नुंलायो इंजेक्शन नालायो ओमा हाइकेसि तंसु निरक्षि सिनाय आपने रक्त जागा जागा थांगो अमा हाय लोगो एके अमा हाय रोनो जों रक खामा खायनाय एके हायनि बांगुनि अमनि तयिबो जों तिनि चिनि भिडियो सानो जों मा सालाय जाला हायसि गां नोंनोबो कयनाय आपने रक चैनल नोबो कयनाय ताके चिनि बरक रक न जों ताइ कैसा फा ननि चैनल नि नाते ताइसनो बरक न बुजक बुइ ताइसा दे का जों चिनि बरक न आगर लाय माने निरगनि थानिबा आं कयजाव ताकैसा सोंनामु जोङो गाको त्रिजा रोमान्स बतो जतोनि सिलाय बतो स्टेट छिन हाय दङ ताके चिनि कक बरक न रोमान्स बाय जों कायसा फोरोंनानै थों इंलिश अक्षर बाय एखाने जोंथ बांला बाक्सा पुसि परिया बसि बांला बायसि परिखा मारसिना के जों प्रश्नसि परिलाय मैया अमो जागो सक दङ के जतोसि इंलिश ले जों क्लास 3 से इंलिश पराय मा थां के इंलिश ने अक्षर ले छिउ हानि बांगु जों उ अक्षर नायो हायसि एखाने हानि बांगु अमोबो रोमान्स हाराफ थों हायसि तो ताबननि थानिगो जदि पॉइंट दङ हाके नरासि ओमो तुइ बागलाय थांमानि ला ए अर सक्तो तयसि कुठुकमा केसि रास्ता कोनो खलाय जाया एखाने उ सरकार फाइमिनि परे जो बिनि सरकार तो रास्ताले सनाय थांला एको उ बीजेपी सरकार फाइमिनि परे निरग्रा रास्ता कायसा बा नले मेंटेनेंस खाइमाया आंके ताबो बीजेपी सरकार जे तने आं ब्रह्म सिंह बुचुगो हायसि निरग उ सरकार टंगफोर जे सीपीएम सरकार पा टंका बरले रास्ता सनाय थांका नरले तानि रास्ता सनाय थां मेंटेनेंस खाइमाया कारण ताबो जों बरनो कांग्रेस नायो हायसि नरक खाइदि जो नरक खाइमे अंके जों तंगो चिनि कांग्रेस जों खाइदे हायसि एका रास्तानि तियुइ जों रास्ता नबो जों दायति का खाइथों होनो जों अर फालि जावो ताइ कैसा रेगे एमन जी हाया थाकजाक हायसि ताबो अंके फोटो बुलायने सिस्टेम सिंसिबो ग्रुप बाय दजना के फोटो मा बुफो हाय फुङाइ मा बुजांनायफो सारेबे मा बुजांनायफो अमो हाय सिस्टेम सिंलाय तंसिबो फाफाने बरक कोनो ठीक खाइया जाय उब्रनि इच्छा सिं थांसिबो कोनो बर अर थिति करे अरबो बायबन्दी बरनि इच्छा हायसिं थांसिबो गेबनबो ठेगं थों हायसि इखेनो दाइ कायसा जे जों नगमा लाय जाव प्रधानमन्त्री नि मंत्रिखे कायसा नगमा मालाय जाव हायब्ले नगमा लाय जाव नगमा बसो खुसिं लाय तबनो खुसिं सग्या उ नग तांगानि हिकेने तिनि मुसुक मानैसो बापाय नग तांनि हिके बमंगने सरकारनि मं सरकार रोमानि नाव खायसे किन्तु ब सरकारनि बाय पुरा बतांमाय हायसे ब मुसुक मानै माक थाम पार्लामेन्टनि परिसि ब नग कायसा सारैना बावो एके अमो कायसा सायाब्ले एके बबो कायसा ताइसानि स्किम बारे थों होलै अमोबो कायसा जों अर डेप्टेसन एड खाइलाय हायसे एखाने ताइ कायसा दङदो
बेकार जे जागा जागावो बेकार जों साख्रि रमाया के बरफनि लेतमाबो बरफनि भबिष्यतले चिनि जे जुबक दंनि भबिष्यतले बाहायबो के बरफनि बाङैबो कायसा लुन टुन रयफानो बरफबो ताइक